UPPL हान्जाया कसुगावआव दिनैहाय लाथिख' जाबाय होननानै जों बुंनो हायो। गोजोनथाव आरो मोनसे देरगाथाव बाथ्रा दिनैनि जोंनि बे कसुगाव पार्टी अफिसनि लांगोनायाव खुंनाय जे मोनसे कर्मी सभा दलनि बे सभायाव UPPL दलनि टटेल 1150 जन गिदिर गिदिर नेता कर्मीफ्रा UPPL दलखौ नागारनानै BPF आव जइन जाफैदों आरो बे मोनसे जोंनि थाखाय गिदिर एचिभमेन्ट। कसुगाव समष्टिनि सिङाव थानाय बे 1135 जन मानसिफ्रा दिनै जोंनि BPF आव हाबफैनाया UPPL खौ नागारनाया थारैनो BPF नि शक्तिखौ आरोबाव बिराद मोनसे गोख्रोंसिन जानायनि थाखाय बेहाय बिथांमोनहा हेफाजाब खालामबाय आरो बिथांमोन फैनायनि उनाव UPPL हान्जाया कसुगावआव दिनैहाय लाथिख' जाबाय होननानै जों बुंनो हायो। दासिमहालागैबो गोबां गामि गामि गोबां ओनसोल प्राइमारिफ्राव UPPL हान्जानि दैदेनगिरि नेताफ्रा BPF हान्जायाव जइन जाफैनो थाखाय बिथांमोनहा सावरायगासिनो दं। इलेक्शना दासो घोषणा होदों। इलेक्शन केम्पेइन आरम्भ जानाय लोगो लोगो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन जे UPPL नि नेताफ्रा कसुगाव समष्टिनि सिङाव गिदिंनानै बाथ्रा बुंनो थाखाय गसंनो बिथांमोनहा बिथा गैयै जागोन। खोनासंग्रा सासेबो मानसि गैयै जागोन। खामानि मावग्रा सासेबो मानसि गैयै जालांनो हागौ। गतिके दिनै जों खावलायगोन कसुगाव समष्टिनि सिङाव थानाय जेसेबां UPPL जों लोगोसे गुबुन गुबुन दल खालामबाय थादों बिथांमोनहा थाबैनो नैबे सम थानाय समाव जाहाथे BPF हान्जायाव जगदान जाफैयो आरो बिथांमोनखौ जों सन्मान सहकारै जोङो बरायगोन, बजबनानै लागोन आरो बिथांमोननो खामानि मावनायनि जायगाखौ जों खालामनानै होगोन। दा बे हिसाबै दिनैनि बे लैहोर आइ आफा रायजो राजाफ्रा BPF आव फैनायनि जे सिद्धान्त लादों मास पिपलनि मोनसे सिद्धान्त बियो, जेनेरेल पाब्लिकनि मोनसे डिसिसन बियो आरो बे बास्तब मोगथां मुलुगजों सोमोन्दो थानाय मोनसे डिसिसन, मोनसे थांखि आरो बे थांखिखौ सन्मान होनो जोङो समय मथे जुदि रोङाब्ला जायफ्रा दिनैहाय उन जाबोनानै थादों, जायफ्रा दिनैहाय फैनो आख' फाख' जादों बिथांमोननि जिउआव राजनैतिक भाबै अरायबो खोमसि दरसिनि जोमैया साग्लोबनानै थागोन, फेलें जागोन, हांमा सरनो गोनां जागोन, खस्थ' मोनगोन आरो बेवहाय ओंखायनो जायफोर दिनै दङ आद्रा फिद्रा थाबोबाय बिथांमोनहा बेबायदि मुलुगाव थायालासे जोंनि सोरां मुलुगनि फारसे BPF दलाव आगान सुरबोनानै जाहाथे जइन जाफैयो आं बेखिनिखौ खावलायहरबाय।